नंगौ दिनै 53थि जे 53rd वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे जे बुहुमनां आबहावा सान बेखौ जोङो दिनै बेवहाय जोंनि रायमना नेसनेल पार्कजों नांजाबनाय बे ओनसोलाव जोङो बेखौहाय खुंदोङो बा फालिदोङो अबजार्भ खालामदोङो। बेवहाय जोङो रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटि आरो जोंनि वेस्टार्न रेन्ज रायमना आरो जोंनि एक्स फर्सार्सफोर जायफ्रानोखि आगोलाव सिखारिफोर दंमोन बिथांमोनखौ लाफानानै लोगोसे WWFनि आरो जोंनि रायमना SSB केम्पनि आरो जोंनि जमदार आनसलिकनि जोङो जथायै जोङो बेवहाय माखासे हाबाफारिखौ लादोङो। आरो बे हाबाफारिनि गिबियावनो जोङो दोनदोङो जे बे ओनसोलाव बे रायमना गेट साखाथि फाखाथि दखान खाथि खाला जेसेबांनाखि प्लास्टिक बथलफोर दङ प्लास्टिक पेपार बिदि मैला दङ बेफोरखौ जोङो खनथुमदोङो। खारना जाहैबाय देग्लायनि जे थिम जे फुड एन्ड एन्ड टु प्लास्टिक पलिउसन बा बिट दा प्लास्टिक पलिउसन जे प्लास्टिकफोरखौ जोङो बाहायालासिनो जोङो बोरै सोलिनो हागोन बेफोरखौ सोमोन्दो लाखिनानै जोङो बे प्रग्रामखौ लादोङो। लोगोसे नैथियाव जोङो बिफां गायनाय हाबाफारि जोङो लादों। बेयाव 200थानिबो बारा दिनै बिफां फुलि गायनाय जाबाय। आरो लोगोसे थामथियाव जोङो बे ओनसोलनि माखासे फरायसा गथ'फोरखौ लिंहरनानै दायो जोंना बेवहाय मोनसे एवारनेस प्रग्राम सोलिबाय थादों। जोङो गथ'फोरजों सावरायदोङो बे बोसोरनि जे टिम बिट दी पलिउसन प्लास्टिक पलिउसन बे प्लास्टिकखौहाय जोङो बाहायालासिनो बोरै जोङो सोलिनो हागोन बा प्लास्टिकफोरनि बे माबा इउसखौ मानो खालामनाङा बे प्लास्टिकनिफ्राय माबायदि पलिउसन जायो बिनि सोमोन्दै जोङो बे उन्दै उन्दै फरायसा गथ'फोरजों जोङो सावरायदोङो। लोगोसे बिफां गायोबा मा मुलाम्फा जायो मा बेनिफिट जायो बेखौ लानानै जोङो बे उन्दै उन्दै फरायसाफोरजों जोङो सावरायदोङो। दा बे मोनसे जोबोद मोजां मोनसे प्रग्राम दिनैनि दिनाव जानानै थांबाय। आरो जोङो मिजिंथिदों बिनि गेजेरजोंनो जोंनि यां जेनेरेसन जोंनि जाखांफुनाय गथ'फ्रा मोनसे मेसेज सोलोंनो हागोन जे नंगौ गमामायैनो जोङो मोनसे मोजां थासारिखौ लाखिनो थाखाय जोङो जोंनि आबहावाखौ मोजाङै लाखिनांगौ। नंगौ बिथांमोना आवेर नङा जे बिफां फांसे गायोबा बिनिफ्राय जोङो मा मा बेनिफिट जायो हयथ' गोबाङानो मिथिया। जायनि थाखाय जोङो दिनै स्कुलनि फरायसा गथ'फोरखौ जोङो लाबोदोङो बेवहाय जोंनि बे रायमना कमिउनिटि हलाव बिथांमोनखौ जोङो फोरोंनो नाजादोङो जे फांसे बिफांनि बेनिफिट बा बे फांसे बिफांनिफ्राय जोङो मा मा बेनिफिट लानो हायो। दिनै जोङो बिफांनिफ्राय जोङो अक्सिजेन मोनो हा बेयो बिफांनिफ्राय जोङो सयल इरेसननि थाखाय बेयो खामानि होयो ना आरो बिदिनो कार्बन डाइ अक्साइड बोरै पिउरिफाइ खालामो बेबायदि गोबां माखासे बेनिफिटफोरनि सोमोन्दै जोङो बिथांमोनजों सावरायदोङो। आङो खावलायदोङो जाय बिथांमोना फांसेबो बिफां गायथारा बिथांमोनखौबो आङो खावलायो जाहाथे जोङो बयबो गाव गावनि न' बारिफ्राव बा बेबायदिनो स्कुल फिल्ड खाथिफ्राव बा बेबायदि खालि जायगाफ्राव जाहाथे जोङो बिफां लाइफांखौ जोङो गायनानै लायो आङो बेखौ खावलायो आरो।